खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय ओमफ्राय बे सानैसो आङो माइ आबादनि सायावनो ब्लग भिडिअ होगासिनो दं लोगोफोर आरो गेजेर गेजेर बेफोरबायदिनो माइ आबादनि सायावनो बा बायदि बायदि बिथिङावनो आं भिडिअ होगासिनो दङ नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन आरो दिनैनि ब्लग भिडिअबो जागोन माइ आबादनि सायावनो आरो बेनि सिगाङावनो आं बुंनो सानो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदान दङना चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दाबाव ओमफ्राय आङो दङ गांसे न'नि सिङाव नै गांसे गिदिर न'नि सिङाव आरो बेनो जाबाय माने जोंहा आदानिसो न' आरोना लोगोफोर आरो बेयो माने आवास नङा आरोना प्रधानमन्त्रि आवास नङा आरोना बेयो गावनि पकेटनिफ्रायनो बानायदों ओमफ्रायहाय आंनाहाय बैथिं दङ जोंहानि आवासआ प्रधानमन्त्रि आवास आरो लोगोफोर दायो सानैसो सिख्लाफ्रा खामानि मावगासिनो दङ नै सिख्लाफ्रा बे सिख्लाफ्रा सरि सिख्ला नङालै आयं आदै मादैमोनसो वा गन्थं गोलावखौ लाबोना लायगोन गन्थं गोलावखौ होदो ए साबे सान्दुं गोसालै एकदम गोसा सान्दुं खर' गिदिंना गोलैगोन खर' मिदिंना गोलैगोन सिख्लाफ्रा सिख्ला नङालै बावगारबाय थायोलै ओमफ्राय जाहानि रानियाबो नै आंजों दंफायो माने माइ आबादनि सायावहाय बा माइ आबादनि बायदिसिना नानाय बायदिसिना दैखांनाय बस्थायाव सोनाय लामनाय मानाय खामानिफोरखौ मावगासिनो दं आरोना रानि नै रानिया बिराद रागा जोंदों आंखौ आरो बिराद रागा जोंदों आंनो खामानि मावाखैनो आंनो फांफुंनो आंनो माबा सिटिं खालामदोनो सिटिं ओमफ्रायहाय रानियानो खोब मावदोनो ओमफ्रायहाय मावनोनो नांगोन ना लोगोफोर मावनोनो नांगोन नङा होमबा सानैसो उनाव बुंगोन मिस्टार ओरैनानै बुंगोन नङा होमबा सानैसो उनाव बुंगोन मिस्टार लांगा गैयामोनलै आंना दख'ना गैयामोन मंगलदैयाव थांसै बिदि होननानै बुङो ओंखायनो बिराद गोसो होना मावनो नांगोन नोङो आंलाय मालाय आंना जेबो गैया आं जेबो मोना आन्दारपेन्ट ओमफ्राय सल' रानि आंजों लोगोसे बैयाव एसे खामानि मावहैनोसै नोंनो बांसिन मावनांगौलै आं एसे जिरायनांगौलै जानाय नङालै आं बांसिन लागोन नोंनो लादो चलो बिदिब्ला लोगोफोर सदो आङो जाहानि माइखौथ' मैयानो हाबाय ओमफ्राय हराव हानाय थाखाय आं भिडिअ खालामनो हायासै आरो सान मोनबा भिडिअ खालामनो हागौमोन नाथाय ओमफ्राय हायासै हरावहाय ओमफ्राय बैयावहा फिल्डआव लामदों आरोना माइखौहाय ओमफ्राय नायनोसै खिन्थु हले खस्थ' खालामना माइ बिरना होनायनि दख'ना होनांगोनलै मिस्टार जि खस्थ' नाय लोगोफोर 37 डिग्री सेलसियास सान्दुङाव आं माइ बिरगासिनो आं बादि हिनजाव बहा मोननो ना लोगोफोर जि खामानि मावखायो नै बे ओरैनो बिथाङा ओरैनो खालामबाय थादों भिडिअ खालामनायनि थाखायसो बिथाङा माने बिरथिना होदों आरोना दहायनिफ्राय आंसो मावबाय थादों नै बिथाङा नङालै बिदि नङा आंसो बांसिन मावदो फैसा आजावग्राय आंसो जागोन आरोना लोगोफोर माइखौलाय गायदोंमोन गायनायालाय गेरेनो बुरजायैनो ओमफ्रायहाय अखाखौबो मोननायालाय मोनाखै देग्लाय आरो सिगांनि बोसोराव बिराद दैबानाजों खस्थ' जायोमोन देग्लाय माने दैया फैनो मोनासै बेवहायनो जोङो सिरि सिरि माइखौ दिखांजोब्बाय आरोना दुब्लिनिफ्राय अखाया जोंखौ माबाखौनो मोनासै पात्ता मोनासै आरोना ओमफ्रायहाय दा बेवहायसो दा मा जासै दिनैथ' सान्दुं गोसायानो ओमफ्राय गाबोनफोरसो मा जासै अखा फैयोब्लाथ' खारखाव खारसि खिहां हासुहां ओरैबायदि खामानि मावनांगोन ना ओमफ्रायहाय बिदि जायो आरोना नै हाजिराया जोंहानि रानि हाजिराया ओमफ्रायहाय नोंथांमोनाबो बेकार दङब्ला सोरबाफोर ना बेफोरबायदि माइ गायनो हागोन आरोना ओरैनो थानाङा बेकारै ओमफ्राय बयबो माने बेफोरबायदि माइफोरखौ गायनो नांगौ आरो जोंनि बे मंगलदै खाथिनि बर'फ्राथ' गोबाङानो गायो बेखिनियावहा जोंनिया एसे मुस्लिमजों नांदेरनाय नालाय खाथि जायो ओंखायनो बेफोर माइखौ बिराद गायो आरोना ओमफ्रायहाय दा नोंथांमोनाबो बेकारै थानो नाङा गासैबो खामानिखौनो बयबो गोसो जायोब्ला मावनो हायो ओंखायनो बेकार थानाय गासैबो सेंग्रा सिख्ला बेफोरबायदि आबादफोरखौ माव आरोना ओरैनो थालानानै ओरैनो गिदिंबाय थानो नाङा अब्लानिया खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन आरो नोंथांमोनाबो ओंखायनो
बेखिनिखौ आंनिफ्राय बुंबाय देना गमाय ओके नोंथां नोंथां बेना आरो बे साइडथिं नाय तामाम सान्दुं गोसालै आरो सब मानसिफ्रानो माइ लामदो आरोना बे फिल्डआवहा ओरो मामायसो हादोना सान्दुं गोसालै ना मामायसोखौ लिंना लाबोदो हायेर गोजाननिफ्राय जाहानि भागिनलै आब'नि फिसाज्ला दे लागायदो सान्दुं गोसाब्लाबो लागायगासिनो सान्दुङाव औ र' आरो एबार आंना गिदिंनोसै बिरना होनोसै आथिंजों आखाइजों हायालै बेसां सान्दुं गोसायाव ना फाखो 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 गिदिंनांगोन आरोना 10 मिनिटल'सो रेस्ट लानो मोनो आरोना बेबायदि खालामना होबाय थानांगोन आरो आथिंजों 10 मिनिटनि उनावनो ओमफ्राय साननै बा सानथाम लायो आरो बिदि फोराननाया थाब थाबनो जायो रानो आरो सान्दुं गोसायाव गथ' गथाय लानानै गासैबो ओंखारबोनानै माइखौ बिरना होनोसै आरोना हादो नोङो हादो हानो हायाखै हादो वा खस्थ'लै ना बहुद खस्थ' ना जोंहानि बिमना नै दे हाय बुं सान्दुं गोसालै होननानै बुंनाय बिथिं नाय सान्दुं गोसालै बुं माने मावनोनो नांगोन आबादारि जादों नालाय ओमफ्राय ना अखा फैबासो बेनि मस्लाया बाहेर जायो दसेयावनो है बाल्टिंखौ लायथां ओइ खेलटिंखौ लायथां ओइ रयनाया लायथां लोगोफोर बे जिनिसखौ नाय बे जिनिसखौ बेखौ जोंनिथिं रयना होनना बुङोलै ओमफ्राय नोंसोरनिथिं मा बुङोथाय एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नै बेखौ बुङो रयना आरोना जोंनिथिं सिदा भाखायाव नै बे गंनैजों ओरैबायदि खारखाव खारसि बुथुमनो नांगोन आरोना बुथुमनो नांगोन अखा फैबा बे होमबासो मिथिसिगोन आरोना रानिया माबायदि मावनो नांगोन होमबासो मिथिगोन आरोना ओरैनो गाननो मोनगोन बेटि ओरैनो जोमनो मोनगोन बेटि मस्ला बाहेर जागोन बुरजा नायनोबा माव नों बांसिनखौनो मावनांगोन दे ना खामानिखौ आं एसे जिरायगोन आरोना बेयाव बिराद बरिया साया गामिनि फिल्ड हाजिरा ना हाजिरा ओमफ्रायहाय मावगासिनो जोङो खामानिखौ आरो बिथिं गामिनि बाथौ थानसालिखौ बानायगासिनो बै फारसेथिं बिराद मोजां नुदों आरोना डिजाइनफोरखौ नै बेनो जाबाय जोंनि बाथौ थानसालि ओमफ्राय गासिबो मानसिफ्रानो माइफोरखौ लामजोबबाय आरोना दानिया हाजोबाखैनो आरो दंबावो गोबां No